Jang phedi jambai uke baca phedi jeri neri ya to toro baca phedi jambai tak ridi jang baca phedi jambai Toirinai pairinai tripolan stamnai NPT by NPT yakar phena khabai kubai nam thawo Sip NPT by NPT yakar phena khabai kubai nam thawo Toirinai pairinai tripolan stamnai Sip NPT by NPT yakar phena khabai kubai nam thawo Ai bete Joto bakasa joto bakku phena जों दिनै तीनटा भिलेजनि जों समर्थन माखा लांमानि हादुक पारा 10 फेमिलि माखासे ते नायथक पारा 9 फेमिलि ते हादुक कलक पारा 43 फेमिलि जों टोटेल मिलागै 62 फेमिलि जों मानखा ते टोटेल भोटारंखा 112 212 जों साइमानो हादुक कलक एरियागो दिनै समर्थन करै जों बेलाय दुर्बल किन्तु फियाबा ताबो जों नुखा दिनै I-50 आम्बासा डिविजन बर अनेक सामख्लायमानि बागै जों बरनो जों मांखा दिनैसिम बर दिनै परिबारेंनाय बर गुबै ख्लायै दिनै हा दफान हामजागै दिनै टिपलाइन मुभमेन्ट बर सहाय योगदान दफायका अबयसे जों फान माननाय जों साइमा खोना बाहाय मियाफ्राव बाहायनो आं थांगा दिनै 10 कांचनपुर दैसामागो आरो बाहायनिफ्राय 200 परिबार हाय BJP CPM विशेष के बरक CPM रो याकागै दिनै पार्टी योगदान रखा आरो आं बायताव दिनै प्रेम कुमार यां MLA दङ आरो जों गोबां दिनै I-50 पार्टी योगदान रफायका दिनै बाहायनो हाय जागा हादु कलक एरियागो प्रायनो 62 फेमिलि आरो जों योगदान रफायका आबागै जों साइमानो दिनै फाइनाल एडिसि इलेक्शन बेलायके सामफाय दंखा आ इलेक्शन जों अबयसे दिनै I-50 पार्टी जों गाहाम रिजाल्ट खायनाय आबो जों अबयसे जों कन्फिडेंट दङ जों फुल कन्फिडेंट जों I-50 अबयसे दिनै एककभाबे जों जरसि दिनै मताय हांखो जों साजाक जों मेक्सिमाम सिट जों बाचानाय जों बिदि सालाय दङ जों थांनाय सप्ताहआव जों दिल्लीबो थांनाय फायका आरो जों कक्सागो सिन डिस्ट्रिक्ट काउन्सिल लोकाल इलेक्शन आबनो I-50 पार्टी याफाय रेडी बा फ्री हैंड रेडी जों बनो कयखा आं खागाव दिनै BJP सेंट्रल लिडाराव बर मानैनानै दिनै बर सायज खायनाय अबंगे आं जों फुल कन्फिडेंट दङ फाइनाल दिनै चंमारी एडिसिनि बागै अबयसे दिनै I-50 पार्टी सबसे पार्टी और त्रिपुराव आंचलिक दल विशेष जों सबसे गोराक कटर अबयसे जों गाहाम खायनाय अबयसे जों आसा खालायो हामबाय बेलायनो हामबाय जों दिनै आम्बासा डिविजननि उथाखै जागा कायसा लामसुंमनि पान्डा खायमानखा अ लामसुंम पान्डाव खायमान जाफायगा दिनै त्रिपुरा हामग्राय मन्त्रि तथा दिनै पार्टीनि सेंट्रल कमिटिनि जनरल सेक्रेटारि बरंगना मेम्बार कुमार जमातिया दै दंगो दिनै पार्टीनि सेंट्रल कमिटि एसिस्टेंट जनरल सेक्रेटारि बरंगना जीवन गेरियां तेचिन लोकलाइजेशन दङ जोंर ओ याचक सुंम पान्डा खायमान बिसिंतै ओ जागा हादु कलक पाराव करमजय चौधरी पारा स्कूल जों टोटल 3टा पारानि 65 फेमिलिनि 212 भोटार जोंनि पार्टीआव जों दिनै लामसुगैनो हाखा बरक बेसिकली I-50 BJP के CPM पार्टी सपोर्ट खाय दं माने आसुक दिन बरक याफ्रि करै दं माने दिनै बरक रियलाइज खा जे पार्टी I-50 नि जे त्रिपुरानि दाबि अबनो चिन त्रिपुरासनो मोथां मोननाय अ दाबिनो बरक बुसकांगो तेबो चबाव जोनो चुबाना हिनै बरक दिनै फायका जोंबो चिन पार्टी I-50 आम्बासा डिविजन होते आं दलाय डिस्ट्रिक्ट सेक्रेटारि अंगै बनो खाबाय खुबाय खाखुफोरबाय लामसुगैनो हाबाय Toirinai pairinai tripolan stamnai NCT berwal beside tripolan stamnai Arga coba telenai Arga coba telenai Arga coba telenai